कारण जों डेट टेंटेटिव डेट फिक्स खाजा प्रमाणे 25 थानाय दिल्ली अभियान गेरेटिबलनि बागै ताई 28 29 जों दिल्ली व सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खायने हैं किंतु नुजाखा दिल्ली पुलिस जोंनो परमिशन दिया परमिट खाया only 150 to 200 नि बिसिंगा सीमा बद्ध खाई मा खायने परमिशन दिया गमनी ओंखाय लोगी सेनी सपोर्टर जों जे 1100 टारगेट ना हमनी अमो एक्सिड इन थाङै जों दाबो टेक द ट्रेन पूरा ट्रेन मान हनि चेष्टा खाय दङ अमो थांनो हायमा दङ ओंखाय अ दिल्ली मुभमेन्ट ना जों ग्रेटिव बालेनि बागै इफेक्टिव खायनायनि बागै ना जों गिसा टेबक टाइम नहरै जों फायनाय 14 नभेम्बर जों आगरतलानि हयते रवाना रनाय ताई तिरप्राव 4-5 स्टेशन दंनाय अमो जों बस्तांनि साला सागलायरनाय बबो जागा स्टपेज दंनाय 14 जों नखरै ओंखाय 17-18 के जों दिल्ली व डेमोन्स्ट्रेशन सिनि ग्रेटिव बालेनि बागै खायनाय ओंखाय उन परे 19 तारिख 19 ओंखाय जों दिल्ली सिम रिटर्न खायनाय ते 21 ओंखाय आगरतला ते सपने अमनो जत टिप्रामथा टीडब्ल्यूएफ ताई वाईटीएफ नि जे थानाय रक दिल्ली अभियान गेरेटिव बालेनि चबाव फानग्रा खाय दिल्ली व सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खायने जे दाबो सिनि थानाय रक जे लिस्ट रिमानि बंगां कोय बरक 14 जों थांसिनाय 14 थाङै 17-18 खाय दिल्ली व सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खायसिनाय अको नभेम्बर नि ओंखाय ताई जों सिवा और जों गानागानिनि होल इंडिया गानागानि ते होल इंडिया नि सिनि टिप्रा दफानि जत लुकुरक जे स्टूडेंट रक जे साम खायने रक फादर जे चाकरी खायने रक जतनो अ सिनि दिल्ली नि डेमोन्स्ट्रेशन ग्रेटिव डेमोन्स्ट्रेशन बर मानजा खायने बागै ताबो जोंनो अनेक व्हाट्सएप नि कल खाय पार्टिसिपेशन खायने बागै बरक दले दले हायने जों वानसुगो दिल्ली मुभमेन्ट सिनि सक्सेस जोङै जों मोटामोटी 2 থেকে 3000 बरक जों गैदरिंग हायने दिल्ली नि गानागानि एरिया तंनाय रनो स्टूडेंट सामं तांनाय तेबो गोबांबा जोंनि दिप्रा सारो जों बाय थांया फनो आरो थाङै पार्टिसिपेट खायनिबो तंनाय अमा हायके जों दिल्ली व कायसा ऐतिहासिक प्रोग्राम खायै फुनुनाय ताबक सु जरा निरजतनो साइमानो जोंनि दिप्रा मथा बाय थंनो जे मूवमेंट खायमानि जे स्टाइल एबा केबा सपोर्टर बांमानि थंनो बैसे डिफरेंट ओंमै फाय निरव नौना बुरैनि बाइक रैली रबो गोबां को गेसं ताबक 1000 या तेबो गोबां जों फायनाय साल तलांवै बुबाग्रानि नेतृत्व जों दिल्ली अभियान खायने